हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायहरबावनाय थाबाय दिनै आङो नोंथांमोननो आरो गुबुन मोनसे रेसिपि शेयार खालामनो आखायाव लादों बेखौ नोंथांमोना नायदो नायनानै आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम दानिया आं नोंथांमोननो आं मा बानायगोन बेखौ दिन्थिनोसै बेयाव आङो बिलाहिजों नाजों संनो सानदों दा आं बेखौ दिन्थिनोसै माबोरै बानायो नै आं बेयाव सामब्राम आरो हाइजें देनानै लादो बेनि उनाव फालौ थाइनै हाखावनानै लादो ओमफ्राय दरसे पियास हानानै लादो ओमफ्राय नांगौ बायदियै बिलाहि बेनि उनाव आलुखौबो हानानै लाखाबाय दा आङो ना लादो नैया ओमफ्राय नाखौ आङो नाया आधा केजि बेखौ आङो एवग्रोनानै लानोसै नैयाव दा नायलांदो आं माबायदि एवगोन नै साराया दुंबाय दा आं इयाव थाव होनोसै ना फ्राय खालामगोन नालाय थावखौ बाङाय बुरजा नांगोन दा आं थावखौ दुंनो होनोसै दा थावा दुंबाय आं बेयाव नाखौ होनोसै सिददावदो थावा सिददावदो खामजोब्बाय आखाया मबाइल हमनाया दा आं बेखौ बेलथायना होनोसै रं होखाबाय नाखौ आङो मोजां एवफ्रामनानै लागोन नै मोजां एवफ्रामनाय जाबाय दसे गोबाव एवनायनि उनाव दा आङो बेखौ खांनानै दोननोसै बेनि उनाव आरो आं खनसेयावनो होजोबनो हायाखै नालाय दा आङो बेखिनिखौ खांना दोननानै आरो आद्रा थानाय नाखौ नैयाव एवफिननोसै दा आङो नैखौ थिखांनोसै आं बे थावावनो एवफिनगोन बे थावावनो आङो आरो आद्रा थानाय नाखौ एवलायनोसै आङो ना एवनायाव हालदै आरो संख्रिखौबो होखादो खम होदो आरो नानि आन्था दायो आं बेलेगाव इयाव बिलाहियाव आरो होबावगोन दा आं बेखौ बेलथाय बेलथाय होबाय थादो जाहाथे खामा दा नै एवनाया जाबाय कालार उथिबाय आरो एवफ्रामनायबो जाबाय मोनबाय बेखौबो आङो थिखांनोसै दा आङो नाखौ थिखांजोबनानै दोनबाय दा आङो बे थावावनो पियास एवनोसै बिनि उनाव फालौखौबो दसे एवगोन आङो मोनजासिम आरो बाङाय मोनफ्राम जाजासिम पियासा नै पियासा बाय मोनफ्रामबाय बेयाव आं हाइजें आरो सामब्राम देनायखौ होदो दा आं बेखौ एसे एवफ्रामनानै नै आं बिलाहिखौबो होखानोसै बिलाइखौ आं बेगर गारजोबनानै लादो बेगर होबाथाय माने गेस्ट्रिक जायो बारा बेनिखायनो आङो बेगर गारजोबनानै लादो दा बेयाव आं संख्रिखौबो होखाबाय दहाय संख्रिखौ आं नानि आन्था होदोंमोन नायाव नांजासेल' दा नैबे आरो बिलाहिनिखौ एक्सट्रा होबाय दा आं बेखौ आलुखौबो होफाखाबाय आं दसे रबनो होगोन बेखौ
नै दसे सम जाबाय दा आं इयाव हालदै होनोसै बिनि उनाव आं दहाय फालौखौ आं थाइनैल' होदोंमोन मानो होनबा आंनिया फालौ गोरान देना लाखानाय दङमोन उनना लाखानाय दा आङो फालौ गोरान उनना लानायखौबो होनोसै बाङायल' मानो होनबा आं दहाय होनाय फालौआबो आलौ थायो थाइनै खादोंमोन आरो फालौ गोराननि गुन्दैयाबो आलौ सोयो ओंखायनो आं खम होदो दा आं इखौ दसे मोजां रबनो होनि खोबनानै दोनगोन आं दसे नै बिलाहिया मोजां रबबाय दा आं इयाव दै होनोसै दैया गुदुं खामोन आंनिया गुदुं खालामना लाखानाय दा आं इखौ खोबनानै दसे गोबाव गोदौनो होनोसै दा सेक खामनोसै नैया आंनिया मोजां गोदौबाय आलुआबो रुइजोबखाबाय गेब्लेजोबखाबाय बेनि उनाव आं दा बेयाव नाखौ होनोसै नाखौ आं होबाय आं दसे खोबना होगोन गोबावनो दा नायलांदो निया मोनबाय नाया बेयाव आं धनिया होनोसै धनियाबो गदाय फोनायमोन जा न'आवनो आं दा धनिया होबाय एकदम खांनो जाखानायावसो होदो आं धनियाखौ मोनखांखानानै सिगाङावनो होनोबो हायो खिन्थु आं खांनो जाखानायाव होबाय आरो मोनखाबाय दा आं इखौ खोबना दोननानै दसे उनाव जागोन दा आं गेसखौ बन्द खालामनानै दोननोसै दा नोंथांमोना नायदो नायनानै माबायदि मोनदो आंनि भिडिअखौ कमेन्टआव खोन्थाहर जानो जाखाबाय आंनिया मैगङा बेखिनियानो आंनि बिलाहिदो आलुदो संनाय गोथाव जादों ना जायाखै आं मिन्थिया दायोसो जागोन नालाय साखिबो नायाखै गोथाव जादों जानांगौ गोथाव आंनि संनाया जाखायो भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ